रे अनखौनो फाग्ला बायदि प्यार किया रे ओइ जारु ओइ मैना ओइ रूपा नोंखौनो मोथो मोथो प्यार किया रे नोंखौनो फाग्ला बायदि मोना मोना नंदोंमोन नों बुरखायबाय आंखौ नों बुरखायबाय नों गलि होबाय आंखौ नों गलि होबाय। कुछ खास था ये जान लेती जो मेरी नजर से देखा होता तुमने इस बात का बस गम